Halo lwgwpwr, isi gosoथिखौ हरा. Halo lwgwpwr, आङो दा माने खालामनो थाखाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसैलाय. ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना. आं बहा थांनो नागिरदों ओमफ्राय नै देलायखांबाय बेलासिबायबो आरोना लोगोफोर 3टा बिदि जाबाय. ओमफ्राय दिनैनि लुक So लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों आंनि लुकखौ दिनैनि लुकआ ओरैबायदि हेन्डसाम आरो करियान आरो BTS जायफ्रा BTS राहे बेजों लोगोसे आंजों सासे होमबा थांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गारि हुगारगासिनो दङ गारि हुगारनो थिनदों आरो आं खोनाबा मा थिनांगौ ना लोगो नै जोंना सासे साप्पिया दखान गोदानाव नोंखौ खेबाहाय मिथिखायो आङो लोगो 가이길 싸. 그야. 왜 사팔래? 무슨 자리? 아ngo 세바 서르앙어 폰라인으로 몬타이. 다 송할때 좀 한번 하게 돼요. 빨리 한번 찍어. 혼자 하자. 여러분 지나고 가는 방법이 나오죠. 농아 살랑랑 가나고 발랑 가나. 사비랑 살랑으로 살랑했어. 무슨 살타봐요. 아이고 머리 바꾸고 좀 감해. 이놈들. 예. 됩니다. Hwbai. 나야. 때 라포 나서 라포 세. 아이 비슷해. 살랑 가봐 그러면. Halo. Kau pasara. Nei beयो बेंटल माबा आरो ना मा होननायखौ आवसार बेंटल आवसारनि ओरै फैनानै नैबे दखाना हाबनो दाबावदे बिथांनिनो गोदान रेस्टुरेन्ट आरो ना बारा गिदिर नङा आरो फिसाल' नै थेलेबलेब ना जाजायो बेयावनो ओमफ्राय फाग्लि नै जा गोथाव एवगासिनो दङ माया पक'रि साहाया गैलानो जोबजोब्बाय मालाबाथिं आरो माबा बुस्थु दङ नै बेवहाय देखायनो र' ओरैहाय आलासिफोर दं नै बिथांनि दखान बिथांनिनो दखान मा बुस्थु बेयो ललिपप बेथ' आंनि फेभरेट नंखाया हालवा जा गोथावसो ओमफ्राय नै गैला ओमफ्राय नै फांखा लानो हागोन लोगोफोर बिथाङा एवगासिनो दङ आरोना नै ओमफ्राय खाना थायो ससेलाय आंजों हायो स' लोगोफोर आंहा दासो ओंखाम जाना फैदों नालाय बेखायनो जाया आङो दाहायसो नांगौबा लांगोन आङो मैया खुलिदोंमोन नामा ना मैयानो खुलिदोंमोन नामा मैयानो मोना मैया खुलिदोंमोन ओमफ्राय मैया बानजाया फैयाखै जोंनाव सायबोखा लिंहरबाय आं फैबावा दिनैबो जेबो जाया बानलुखौ सोबालांगोसो आंहा लांगोनसो ना जोंहा दा मोखां नायलाय जानांगौ बिथांनि दखानखौ दिनै प्रम'सन खालामदों optimis begitu negara दिनै गोसोम जादों आं जेबो फुनाखै मोखाङावनो आंहा लांनोसै नै बेखौ मोननैनो मोनथाम लांनोसै सामब्राम हानायानो साननै गाहाम
Ui, thằng nó ơi, ông không có. Đi lên, yêu sắm nó cái này. Anh